हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव बरायनाय बावहरबाय ओमफ्राय आं दा थांगासिनो गुवाहाटीआव मानि थाखाय थांगासिनो नोंथांमोनाथ' एसे मिन्थिखाबाय जानांगौ थांनाय भिडिअआव स' गासिबो खोथाफोरखौ नेक्स्ट भिडिअआव खोन्थागोन दा दिनैनि ब्लगा जाहैबाय बेंगलरनिफ्राय गुवाहाटी थांनाय फ्लाइटआव माबायदि मा खालामनांगौ नोंथांमोननो एसे खिथानोसैलाय ओमफ्राय माखासे खोथाखौ नेक्स्ट भिडिअआव रायज्लायनोसै आं दा दंफैयो नै टार्मिनाल 1 बेंगलर एयारपर्टआवहाय टार्मिनाल 1 बियो लोगोफोर आंना दा फ्लाइटआ 6E6774 इन्डिग'नि टिकेट मोनदों 6300 ओमफ्राय दा टाइमा 8:45आवसो फुंनिफ्रायनो दंफैयो आं भिडिअ बानायाखै ओमफ्राय उन्दुवाखैबो हरसे थांनाय भिडिअ नोंथांमोना मिन्थिखादों बे थाव जोबनायखौ थाव जोबनानै गारि दोननानै डाइरेक्ट फैदों आं बाहाय ओमफ्राय ड्रेसफोरखौ दासो बेयाव वाशरुमाव थांनानै सोलायदों आं मानो होनना बुङोबा बै ड्रेस बोरायखौ गाननानै थांसैमोन आं ओमफ्राय नायबाय थायो बिरादनो जावले चेकिं खालामफैबाय थायो ड्रेस बोराय गाननायनि आं ड्रेस बोराय गाननायनि बै खनायाव जिरायदोंमोन बै लास्टावहाय नैबे हिनजावफोर जिरायनायाव ओमफ्राय बाहाय जिरायनायनि नायबाय थायो जावले चेकिं खालामफैबाय थायो आधार कार्ड बिलाइ माबा टिकेट बिलाइ बिफैबाय थायो ओमफ्राय आं दा ड्रेस सोलायजोब्बाय नै चेन्ज जाजोब्बाय दा रावबो सोंला आरो मिथिबायना माबायदि मानसिखौ माबायदि सन्देह खालामो स' दा टाइमा जाबाय नै 2:16 मतलब मथा मथि 7 घन्टायानो नेबावनांगोन आङो स' दासिमबो एनाउन्समेन्टबो गैया ओमफ्राय बर्डआवबो दाबो खिन्थायाखै बिराद टाइम दंबावो नालाय दा 2 घन्टा सिगांसो गासिबो बानायजोबनानै लानांगौ आं नोंथांमोननो एसे देखायनि बे टार्मिनाल 1आ माबायदि अबेजों मा खालामनांगौ आं दा टार्मिनाल 2 दाख्लै लेन्डिं जानायाव टार्मिनाल 2 जों फैदों ओमफ्राय दा 1आवहाय थांगोना 1निफ्राय थांसै बिनि 1 जाहैबाय दहाय बे बेगखौ दोननानै आं बाथरुमाव थांबाय माने ड्रेसाबो लेथ्रा जाहैबायना नोगोद उजिफ्रा फैनानै मा सेबफैबाय थादों आंखौ मानो गालांनांगौ मानो मानांगौ होननानै माने नोंथांमोनहा टेक्सि बा अला उबेर जिखुनु बाइकजों जिखुनु जों फैया मानो नैबेजों दरजों फैनांगौ टिकेटखौ खोन्थानानै देखायनानै बेजों हाबबोनांगौ टिकेट गांसे ओमफ्राय आधार कार्ड जायखिया गावनि डकुमेन्टस मोनसे नांगौ आरो बेजों हाबबोदो बेजों सिङाव हाबबोनायनि उनाव नोंहा बर्डिं पास जुदि अनलाइन बानायनो रोङाबा ना अनलाइन बर्डिं पास बानायनो रोङाबा बैयाव दङ बेलाय बाहाय बानायनांगौ नै बे इन्डिग'नि जायखिया बाव सेरबानो नोंनि PNR नाम्बार बिगोन PNR नाम्बार सेरबानो नोंनि नाम ओंखारगोन ओमफ्राय अके खालामबानो आरो नों रोङाबा सोंनो हागोन आरो बेहाय मेरला हेल्प खालामग्रा थायो ओमफ्राय नोंहा ओरैजाय नैबेलाय बेनिफ्राय फैबाथाय नों जिरायनोबा बेजों थांनानै चेकिं खालामगोन आरो जेरावबो बर्ड दंजोबखायो नै नोंनि फ्लाइट नाम्बार थागोन ओमफ्राय बेखौ नायबाय थानांगौ टाइमआ दसेनो सोलायो गेट नाम्बार सोलायो बिदि आरो स' नोंथाङा जुदि बाहाय खालामनो हाथाराबा ओमफ्राय बैयाव काउन्टाराव थांनानै बर्डिं पास बानायनो हायो लाइन थानाङो आरो बेयावबा दा दिनै गैया दाख्लै घटना जानायनिफ्राय बिराद खम जादों फ्लाइटजों यात्रा खालामग्राफ्रा ट्रेभेल खालामग्राफ्रा बेलाय नैबाव काउन्टार दंना बाहाय माबानो हागोन आरो बर्डिं पासखौ बानायनो हागोन दा बन्दथ' नै जुदि रोंथाराबा आरो हेल्प खालामग्रा मेरला थायो बाव थांलायबा आजिखालिथ' लासिंसिंना अनलाइनाव जाजोबसै इउटुबावनो मोनजोबो बेफोरबायदि आरो अनलाइनबो चेकिं जायो वेबसाइटआव थांनानै बानायनो हागोन मेरला इउटुबाव दं अनलाइन बर्डिं पास बानायो होमबा गासिबो फैजोबखायो आरो आजिखालि इउटुब एभेलेबेल बाहाय गावबागाव कम्पानिनि नै माबा दंजोबो दा बिसोर गैया बन्द' गोजा दाख्लै घटना जानायनिफ्राय एयार इन्डियाफोरखौथ' नुवानो खालि आकाशा एयार इन्डिग' फ्लाइ 91 नै बेफोरल' दं आरो दा स्पाइसजेट एयार इन्डियाखौ नुवाखैनो दाख्लै घटना जानायनिफ्राय नै मा लांनो मोना बेफोर बुस्थुखौ लांनो मोना आरो सेलेटेप बायदिसिना सिलाइ थाव गुबै बायदिसिना नै बेखौ लांनो मोना नै बाहाय लाइन थानांनाय जुदि नोंहा डिजि यात्रा होननाय एप्सआव रेजिस्टार खालामनो मोना डिजि यात्रा होननाय मोनसे एप्स दङ बाव रेजिस्टार खालामोबा जेरावबो लाखिनाय मानाय गैला आरो मबाइलाव डाउनलड खालामदो आरो मारै रेजिस्टार खालामो बेखौबो इउटुबाव मोनजोबखायो गासिबो सार्च खालामबानो जाबाय मेरला भिडिअ दङ डिजि यात्रा नोंहा रेजिस्टार जाबाथाय माने सिन्था गैला आरो जेरावबो गेटआव नों लाइन थानांला डाइरेक्ट नोंना आधार कार्डजों लिंक जाखाबाय ओमफ्राय गेवना होजोबो दरा गासिबो बर्डिं पास जुदि जाबायबाथाय गोजौआव थांनो हागोन बेजों थांनानै थाहैनो हागोन आंनाथ' अनलाइन वेब चेकिं खालामखाबाय आं बर्डिं पास अनलाइन खालामखाबाय खिन्थु आंना टाइमा बिराद गोबाव दंबावोना आं थांथ'वाखै बेयाव बावनो दसे जिरायबावनोसै मबाइल फनबो चार्ज होनांगौ नैलाय चार्जिं दंजोबखायो बाव चार्ज होनो हागोन दसे जिरायबावनानै
माबासोआव थांसै 5थासोआव 8थायावसो नालाय आंना फैनायनि दै बथलानो दङ ओमफ्राय दा आं बैयाव फ्रियावनो सोनानै लायदों 60 थाखा लायो बे नोंहा बथल जुदि लाबोफाखायाबा दै लोङै लोङै थागासिनो सानसे ओंखाम गैया गुवाहाटियावसो जाहैनोसै गुवाहाटियावबो मोनजाहैगोन ना मोनजाहैला फैसायानो गैला मा होनबावनो डाइरेक्ट खिथाबाय आं अनलि 500ल'सै बेबो दा हजों टेक्सि थांनो मानो नांगोन बिसि गोजानाव मिथिया लकेसनाबो डाइरेक्ट खिथाखाबाय आं माने ओंखामफोरखौलाय जानो हागौमोन आं हाखु दाखु हाबनाय जादों एसे प्रब्लेम जानानै उनाव खोन्थागोन आं ओंखामफोरखौलाय बै बायहेरायाव जानो हायोमोन हाखु दाखु हाबनाय जानानै सिङाव हाबना लाबाय दा एगजिट खालामफिननो दिगदार जाहामेला बिरादनो बेखायनो आं ओंखारासै उनाव आलबाल आरो प्रब्लेम जालायगोन मोनसे गोदान बेखायनो थाङासै आं बायहेरायावहाय ओमफ्राय दा माथो खालामबावनो उफाय गैया खस्थ' खालामसै आरो बिदिनो माबायदि हिनजावानो सलायनो क्लिनिं खालामदों बुरै रे हिनजावसोबाव थाङा बेमारि बा थाबायनो हायाबा नै बिदि नारनानै लाबोग्रा दंखायो नै नारनानै लाबोयो आरामसे थाबायनो हायाबा आथिं आखाइ सानाय गोनां बेमारिफोरबा आरो नारग्रा सेंग्राफोर मेल्ला थाखायो सुबिदा दं आरो बर्डिं पासखौ प्रिन्ट खालामबाय बाव मेसिनाव PNR नाम्बार होबानो जायो आरो ओंखारो मोजां खौरां लोगोफोर विन्ड' सिट मोनबावबाय फ्रियावनो दाख्लै फैनायाव बायनांदों 300नि दा विन्ड' सिट फ्रियावनो मोनबाय आरो मोनासो मोनसिगोन आरो सानाव थांनो मोननायबा मोजां नुगौमोन गोजौनिफ्राय लोंग्रा दैया नैबेलाय बेनिफ्राय लानो हागोन स' बेनो वासरुमा स' गोजौआव थांनि गेट नाम्बार 12 जों फैगोन आंना नागिरनोसै गेट नाम्बार 12आव बिथिं यात्रा गोनाङा नै बेजोंनो नै ओमफ्राय डिजि यात्रा एप्स गैयैफ्रा बेजों थांनांगौ लाइन थाहैनांगौ डिजि यात्रा गोनाङा डाइरेक्ट हाबनो हाबाय चेकिंआबो बावनो जागासिनो नै बाव चेक जागोन आरो चेक जाखांबाथाय सिङाव हाबलां मोनबाय लोगोफोर चेकिं जाखांबाय बेल मा मबाइल घरि दंबा गासिबो खुनानै मोनसे बाकेट दंबाव जमा होनांगौ मानसि गोजा हाबबोनांगौ सिङाव ओमफ्राय ओरै बारबोबाथाय भिडिअ खालामहोआ बेयाव नङाबा खालामनानै खिथागौमोन आं माने बेल ओमफ्राय मा इलेक्ट्रनिक बुस्थु दं चार्जार मबाइल गासिबो मोनसे ट्रेयाव दोननानै आरोना मोनसे ट्रेयाव दोननानै बारबोनांगौ मानसिखौबो फुरा चेकिं खालामजोबो थ' एसे नोंथांमोननो भिउखौ खिथानाया माबायदि दङ बेहायनि भिउआ इण्डियान ट्रेडार्स गासिबो इण्डियान प्रडाक्ट आरो बियो सारि बायदिसिना ओमफ्राय मुर्ति भगबाननि सेस दंजोबो नैबाव गणेशजी बालाजी 46,690 थाखानो 48,760 नोगोद दामखा दा रिं माबा माबि नै अरिजिनेल गोजा आरो इसोरो डुप्लिकेट मोननो थाङा जाहैबाय डुप्लिकेट फाननो हाया माबायदि बानायनानै दोनो जे जलंगि बाहा ना मा होनो बेखौ गोजौआवबो दं बैयावबो टार्मिनेल 1आनो बिराद गिदिरखा टार्मिनेल 2आ आरो देरसिनबाव बेनिफ्राय डायमन्ड जों गोजौआव बेरायहैजायो बेग लानानै बेरायबाय थानो बाबायलां थांजागौमोन होननायालाय मा दङ बे गोजौआवबा वाट्सानि जाजागौमोन बाहाय कफि कापसेयानो 400 थाखा गाहाम 400 थाखानि कफि लोंबा ओंखाम बोथिनै मोनजायो जोंनिया बरिया डिजाइन बानायनानै दोनो बेबायदिनो भिउ आरोना सिङाव समायना दाम गोसाबानो समायना जाहैबाय फ्लाइटआव नै नुहरबायना नोंथांमोना बाहेरायाव दङ बेबो बिराद गिदिर नै रेस्टुरेन्टआ वाइन विस्कि दामि नै जेक डेनियल्स ब्लेक डग बिदिल' नुखायो गोजौआवबो दंबावो नै रेस्टुरेन्टआ दामि साइज नुदों बिफांखौ नै मोजां बाहाय भिउआबो मोजां नुहुरो बेंगलराव गुवाहाटीनिफ्राय साबसिन टाइमा 7:38 जाबाय दा हाबगासिनो नै जन 1, 2 हाबगासिनो जोंना जन 3नि जाबाय एबाराव जोंनि बाय होननायनि टाइम फैबाय बेंगलर एयारपर्टखौ माला फैफिननाय जायो मिन्थिला बुंनो रोंला फाइनालि फार्स्ट टाइम इन्डिग'आव गाखोनायसै माबायदि दाख्लै फैनायाथ' एयार इन्डियामोन बिराद लस जाबाय आंना बे मासाव फैसाया बेकार थांजोब्बाय
दा हाबगासिनो नै फिलिं आरोबाव बिराद चेकिं जाबावो अखा गोलैदों नै ज्रि ज्रिनो बेंगालराव अखा हालाबाय थाखायो दाख्लैनि बायदि बायनाङासै विन्ड' सिट मोनबाय बरियानो दाख्लै 300 होनानै बायनांदों एन एक्सप्रेसआव विन्ड' सिट अखा हागासिनो नै बाहेरायाव टाइमानो दा टाइमानो 7:53 जाबाय 7:53 निफ्राय हरै खयथायाव मोनहैयो दा नायनोसै ओमफ्राय बेल गानलायबाय बेल गानबाय बिरनाल' बाखिसै नै बाहाय इन्डिग' सेफटि इन्सट्राक्सना दस्रा बेनानै इन्डिग'ना सेस लिरनाय दंजोबो मा मा लांनो मोना मा सिस्टेम नोंथांमोना फरायनो हागोन नै बाहाय सेफटि दहाय खिथाखांबाय मारै खालामनांगौ मारै मानांगौ सिट सिङाव थायो आरोना बे बिलुना इमारजेन्सिनि थाखाय अक्सिजेन मास्क दङ गोजौआव ओंखाम उखैनाया जाला मोनानिफ्रायनो जायो सानसे गैखाया गुवाहाटियाव जाहैसै ओंखाम हटेल मोनहैगोन ना मोनहैला गुवाहाटियावबो मिथिला मोननो हागौ थांसै दोरोदबाय लोगोफोर फाइनालि बेंगलराव गालांसै बाय बाय होननायनि टाइम फैबाय आरो माला फैफिनगोन मिथिला मोना जाबाय सानबा बिराद मोजां नुगौमोन भिउखौ एसे गोजौनिफ्राय आरो गोजौ जाबाय नै सिगांजों जौखोखायो सिगांजों भिउआ नै भिउ एयारपर्टनि भिउआ माबायदि नै बेंगलरा मोनायाव माबायदि नुहुरो जों माल लड खालामग्राया नैबेनो जों माल लड खालामग्राया नैबेनो बेयावनो खालामोमोन जों 8:30 बिरबाय 8:30 स' लोगोफोर टाइमा जाबाय नै 10:55 मोनफैबायानो अलमस्ट गाहायनिफ्राय गाहाय थांगासिनो फ्लाइटआ ओमफ्राय आंना फुरा एनार्जि ल' आं दिनै ब्लगखौ मोजां जानाय बायदि मोनासै एकदम ओंखाम उखैनायजों मेगन मोदैजों एनार्जिखौनो मोनासै नै गुवाहाटि एयारपर्टनि गोजौनिफ्राय भिउआ नै बेबायदि नुहुरो मोनायावहाय एनार्जि ल' जाबाय एकदम रायलायनो गोसो गैया जानानै बानायनाय बायदि जाबाय बे ब्लगखौ नोंथांमोनहा माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थादो स' गाइस फाइनालि गुवाहाटि मोनफैबाय नै खुनुरुखुमनो ओंखाम उखैनाय जाला अबेबा खाथियाव हटेल दंबा जानोसै थांनानै नागिरलांसै 11टा टेस्ट जाबाय टाइमा 11टा टेस्ट बिराद गरम मोनफैबाय आरो फैनानै हरै थान्दामोन ना गोलोमजोब्बाय मोखाङा नै मोनफैनाय लोगो लोगोनो स' नोंथांमोना जेबो बेले बेजे खालामनाङा फ्लाइटजों ट्रेभेल खालामनोबा फार्स्टआवनो पेटिएम बा जिखुनु अनलाइन एप्सजोंनो टिकेटखौ दाननो हागोन ओमफ्राय टिकेट दानखांनायनि उनाव अनलाइन बर्डिं पास दिरुनदो बर्डिं पासआ जाहैबाय नोंनि सिट नाम्बार मोनगोन आरो बर्डिं पासआवहाय नों बायनोबो हायो सिटखौ माबायदि जायगायाव नांगौ बर्डिं पास अनलाइन बानायोबा बिनि उनाव डिजिएट्रा एप्स डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालाम मोजां जायो गासिबो दरफ्राव नोंहा डाइरेक्ट हाबनांबाय आइ कार्डबो खिथानांला जेबो बेले बेजे गैया आरो माबा मोनसे आन्दायोबा माने बावनो मेल्ला हेल्प खालामग्रा थायो सोङोबानो माने खोन्थाजोबो आरो फारिनो माबा मोनसे उसुबिदा मोननोबा गोबां मानसियानो सोङो आरो फ्लाइट टिकेटआ बेसे लायो होननानै कमेन्टफ्रावबो लिरलाबायनाय मेरला दङ स' गावबागाव अफार नों डेस्टिनेसनखौ होनानै गावबागाव एप्स अफारजों जाहैयो नै पेटिएमफ्राव नोंथांमोना नाय सार्च खालामनानै बेसेबां लायो स' लोगोफोर भिडिअ एनार्जि ल' जादों आं गुवाहाटियाव मोनफैनानै सानसे जाफैबाय मैया मोनफैदों आं एनार्जिया ल' जागासिनो भिडिअआव ओमफ्राय बिराद ओंखाम उखैदोंमोन हराव हरसे जायाखै सानाव सानसे जायाखै ओमफ्राय गुवाहाटि मोनफैनानैसो ओंखाम मोनजादों स' बेनिखायनो रायलायनाया बिराद लासै जादों भिडिअआवबो स' आं फाइनालि गुवाहाटि मोनफैबाय मोजाङै मोजां स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव गासिबो खिथाजोबगोन मा जाखो खामानिया माबोरै जाखो फिक्स जादोंना जायाखै आं दा दंफैयो नै अफिसावहाय मोनसे ट्रेन्सपर्ट अफिसाव दंफैयो स' नोंथांमोना उननि फैगासिनो ब्लगाव गासिबो मिन्थिजोबसिगोन आरो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लादो